नोंनि थाखायनो जाजोबदों बियो नोंनि थाखायनो आंखौसो बुंलायलायदों नोङो बे नोंनि थाखायसो जादों दा आंथ' होनखादोंमोन ना नोंखौ जोंनाव फै होननानै ओमफ्राय नोंलाय मानो जोंनाव थाङा आंहालाय खनले फैबाय थानांगौ नामा नोंसिनाव हा ओइ फाग्लिफोर जाबायहाय माबा बेस्ट फ्रेन्डफ्रानो एसे खोथायावनो इसिबां नांलायो नोंसोरो सानैबो खर'आनो बुंद्रायथारखाय नोंसिना नों लाबो पापि मानो बुलायलायगासिनो बिसोरो हो आं गैयाव दसे गैयावनो माबाहाय आं मिथियाहाय बिसोर बेस्ट फ्रेन्डनि प्रब्लेम दानो गेजेराव हाबबाय बिसोरो दानो बुलायनायखौ हमथाबा दानो गावजों गाव मोजां जालायफिननानै आंखौसो बेंनानै दांगोन बिसोरो आं मिथियाहाय बेफोरबायदिखौ आयला नोंसिनि मोदाय रायजोआवबो बिदि जालायथारो जाहैबाय ओमफ्राय आं बोरै मोनफैबाय थायोब्रा आयै आं गिबायलै एफा बुलायनायाव आयै हनै सारअन्थायानो माथो एखेबारे अरानजों ब्लावजोब्बाय बियो मानो फैबाय नोंनि थाखायनो फैबाय थायोना बियो सानराजाया नोंनि थाखायनो जोंनि मुलुगाव फैबाय थायोना नोंखौनो होथारनासो गारगोन आङो मानि थाखाय फैबाय थायो नोङो नायला नोङो नोंनि खुगाखौ थुसिजोबनासो गारगोन आं दिनैबा हले आयौ दोनथ'दो आंनि साब बुलायनाया आयौ गिबायलै आङो आयै दा नोंसोर बे लानाय जङा आंनि खिलामायाव हाबबा मा जानांगौ जाखो आयै खिलामायाव हाबगोन आंनाव आयै सानैबो दोनथ'दो आयौ अरानो खामलावजोबसिगोन आंनाव खिथु आयौ ओइ फाग्लि सानै बुलायनायखौ बन्द' खालामदोहाय नै सानराजायासो खस्थ' मोनलायलांसै ओमफ्राय नोंसोर मानो बिदि जानांगौ जाखो नै नोंसिनि दायावनो मालाया खस्थ' मोनबा मालाया जिउ खोमानांबा मा जानांगौ जाखो फाग्लि नों बन्द' खालामगोन आं हले खालामनो हाया आंबो बन्द' खालामनो हाया मिथिबाय आङो बानखौ हगारनानै होनो हायो मालायनियाव सायाव आं हले बानखौ बोरै बन्द' खालामफिननांगौ बेखौ रोङा आङो मिथिबाय आं बोरमा आं मिथिया आयौ बन्द' खालामदो आयौ मा जाबावनांगौ जाखो आयौ गिनानै जाला आङो आयै खिलामायाव नै नों बन्द' खालामहरगोरो फाग्लि हनै हामसै खिलामायाव आंना बाना दख'ना गाननानै फैनानै बन्द' खालामबासो जायो आं हले रागा जोंनानै बुलायनो होननानै फैनायखाय दख'ना गाननानै फैयाखैमोन ओंखायनो आं बन्द' खालामनो हाया मिथिबाय बन्द' खालामहरदो नै दख'ना गानाबा जायानो नोंथ' दख'ना गानदोंना दे होमबालाय बन्द' खालामहरनोसै आङो आदै आयौ आंलाय सानदोंमोन जोंनि बुहुमावल' बिदि बुलायलायनाया जायो होननानै ओमफ्राय माथो नोंसोरबो एसेबां बुलायलायो मारै बिदि जानांगौ जाखो मोदाय रायजोआवलाय जायोहाय फंबाय ओमफ्राय थांदो दे नोङो थांनोथ' हायोमोनलै ओमफ्राय मोनसे कुइसनमोनलै आंना ओमफ्राय आं बोरै नोंसोरो मोनफैबाय थायोब्रा बिराद जाला मोनबाय आङो बिनि फिथाइखौ नोङो उनाव लासै मोनलांजोबगोन दायो थांनो हासिगौ स्वाहा आंबो थांनोसैहाय मिथिबाय आरो नेक्स्ट बार्थडेआव आंनियाव लेंहरनायाव थांखानांगोन नोङो थाङाबाथाय खोथाया गाज्रि जागोन मिथिबाय दम गिलायलांबावदों आंखौ थाङा आंनो र' नायथारदों एसपि मेम नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथा मिथिनो लुगैदों नोंथाङा जे दाखालि माखासे गथ'फोरखौ क्लाबनिफ्राय लानानै फैदोंमोन ना बेयाव गोबां भिडिअ भाइरेल जानाय नुदों जोङो आरो नोंथाङा बेनि फिननायखौ जोंनो होनांगौ बिथांखौ मोनखौ मानो लानानै लगे हगार हरफिननाय बिनि फिननायखौ आं होगासिनो बिथांमोना माने आंनि लोगोनि फिसालाफोर आरोना माने आंनि लोगोनि फिसालानि लोगोफोर माने आंनि लोगोआ सासे हस्पिटालाव बिराद गोब्राब लोमजानानै दङ नालाय ओमफ्राय थांनानै बियो किडनिनि बेराम जादों बेनिखायनो आङो माने बिसोरो बिराद हस्पिटाल सिरियास होनायखाय माने लायनो टाइम मोननाय नंला होननानै बुंनायखाय आङो लायनाय जादोंमोन आरो बिसोरखौ आंनि फिसा साननानै बेनिखायनो आं बिसोरखौ लानानै फैदों नाथाय बेखौनो गुबुनफोरा माने फेसबुकाव सेस भाइरेल खालामजोबनानै होबाय आरो भाइरेल खालामनानै इउटुब मानि होदों खायसे बेफोराव होनायफोरखौ माने नुदों आंबो नुनाया नाथाय खोथाया बिदि नङामोन आरो नाथाय बिसोरथ' बुंदों माने ड्राग्स जानानै फैनायखौनो नोंथाङा जेबो एक्सन लायाखै आरो हगारदों होननानै आरो खायसे इउटुबारफोराबो गोगोम बुंसोलायदों आरो पाब्लिकफोराबो गोसोम बुंसोलायदों माने एखेबारे नोंथाङा जेबो एक्सन लायाखै ओरैनो हगारबाय होननानै नङा खोथाया बिदि नङा बिसोरो ड्राग्स जायाखै बिसोर माने अखानायै क्लास खुलिगोन नालाय बेनि थाखाय बिसोर माने एसे रंजानो होननानै थांदोंमोन नालाय आरो आंबो बिसोरखौ पार्सनेलि मोनथिखादों बिसोर बेफोरबायदि गथ' नंखाथारा होननानै बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो जाय बिथांमोना उल्था इउटुबाव भिडिअ होदों बेफोरखौ बोखारजोबनांगौ होननानै आङो रिकुवेस्ट खालामो आरो बेफोरबायदि जानला मोनला भाइरेल खालामनायखौ बन्द' खालामनांगौ जोङो एसेनोसै गोजोन्थों दे जाथ'बाय दे एसपि मेम ओमफ्राय माखासेयालाय मानो फैयासै ओमफ्राय हनै माबा जिरायजोब्बायसो ओमफ्राय कुइसनानो बिसोरनोमोन ओमफ्राय दा उनाव माबा माबि सोंबावनांगौ होननानै दावराव खालामना दे नोंसोरो
जासिगोननोलै मेम जों सानैयाल' फैबाय माखासेया जोंनिफ्रायनो लानोसै नो फुटेजखौ एखेबारे खस्थ' मोनदोंना सान्दुं गोसायाव ओंखायनो थाबनो जों सानैयानो खालामनानै थांसै बेखौनो रानलायनानै लाहैनोसै जोङो जागोन ना थ'दो थास' थांसै जोंबो दे जाबायबालाय थांनो हासिगोन दे नोंसोरो ओइ थास' मानो बिदिल' कुइसन सोंगोब्रा आरो आं बिराद कुइसन सोंनो होननानै साननानै फैदोंमोन ना नोङो मोनथिखादोंब्रा एसपिएमआ थगायदों होननानै एखे फार्स्ट टाइम खामानि ना आंना दिनै एखेबारे आङो मडेलफोरखौल' कफुटे खेबोमोनलै एखेबारे सोंनो होनबाबो माने साहसखौनो मोनाखै फैनानै एसे कनफिउस जाफैदों निमाहा होदोलै आंखौ नेक्स्ट टाइमाव आं बिराद मोजां कुइसन खालामगोन दे बिसोरखौ आं दा बे माने फार्स्ट टाइम ना दिनैसो मावजेननाय ना बोरैबा गिनोबो ओंखारलायलांदोंलै माबा बे कुइसन सोंब्लाबा जेलाव थ्रोब सोनानै दोनबा होननानै मेडियाफोरा बिदिफोरखौ गिजायालै मिथिबाय आं बायदि जा दे फोरोंगोन आं उनाव दे लासै आयौ इसिबां लेट नोंसोरो आयौ दहायनो फैबानो जायो आं सानोमोन मिडियाफ्रा आंखौ खर'खौनो जाजोबसिगोन होननानै बे गथ'फ्राबो मा मावनानै लाबाय थायो दाना दाया जाबाय आंनावसो ज' जाफैजोबो गोदानखायसो मिडिया मानसिया मिडिया पार्सना ओंखायनो बांसिन एखेबारे खम कुइसन सोंबाय आंनाव नङाबाथ' गरमाव खर'सो जाजोबसिगौमोन ओमफ्राय रुफा नैबे गारिखौ लानानै नों थांनानै बैयाव माबा मोनसे माल फैदोंनो जोंनि अफिसियेलनि बेखौ लानानै फैथां नोङो थां आयौ बाला एफा गरमाव मेदाम औ गरमबाबो आरो लाथिख' आरो नोंसोर सानैया थांलाय आंनि केबिनाव जिरायनानै थाहैलाय आं थांगासिनो जागोन दे मेम थांगासिनो दे जोङो आयौ बाला मेदाम मानो थिनहरखो दे एफा मोजां सेंग्राफोरखौ आयै आं बिसोरनि गेजेराव जिरायनो मोननानै जा गोजोननाय मोनबोदोंमोन गरमखौनो बावलायलायनानै थान्दा एसेयाव जिरायनाय बायदि मोनलायदोंमोन ओमफ्राय नों थिनहरबायसो बाल एसे दोनबावबानो जायोमोन दसे रुफा नोंना बाद्रायबाय मिथिबाय हाजि हाथाइखौ देखायनायखौ एसे बन्द' खालामनानै माला थाब लानानै फै आंहाबो एखेबारे बिसोरजों रायलायखांनायनि उनाव थांफिनांगौ सोर फाफि बिसोरो बारे प्लेनिं खालामगासिनो लुथिनो एखेबारे एभिडेन्सखौबो बा खोमोरजोबलायलायनानै दोनथारो बिराद सयथानथाथ' बिसोरो र' हमनानैसो गारखागोन आं आयौ बाला माबा पेकेज बेलेग आयै गरमाव खामानि मावनो बानायफ्राव थिनजाबाय थायो बाल आयौ रुवाथि बायदिसो मोनलायलांबाय आं आसलथे नंमारगौबो सरखारनि रुवाथि नालाय बालनि प्राइभेट रुवाथिबासो माबा एखेबारे बादों होननानै बाहाना खालामनानै थानो हागौमोन दा सरखारनि रुवाथिसो जाहैबाय नालाय ओरैनोबो थानो हाया उफाय गैला थांनांसिगोन आं गरमबाबो एफा मोजां सेंग्रामोन बालनि दसे रायलायबावनो सानदोंमोन आङो सपट जाजोब्बाय प्लानिंफ्रानो आयौ बाला आयौ खिलामायाव हाबसिगोन आंनाव खिलामायाव आयौ खिलामायाव हाबसै खिलामायाव ओइ जाबाय ओइ हाबाखौ सोबा हरलाय बेखौ गोब्रामबाय थानायखौ सान्दुं गोसायाव है आं सोबा हराहाय मा दा आंनावसो फैलाबायबा बिनि बेफोरबायदि गोब्राम गावहुद्राया जायाहाय मा है आं सोबाया मा नोंसोर सानै मा नोंसोर सानै बिलाय फाग्ला दहायनिफ्रायनो गोब्रामगासिनो ओइ बे आंनि प्रेक्टिस खालामग्रा जायगायाव मानो जिरायफैदों नोंसोरो हो ओंखारलां नोंसोर सानैयाथ' दाखालि आंखौ खानायाव हमनानै बुनानै होखारहरलायबावदों नोंसोरखौबो बेफोरबायदि होखारहरग्रोन आं दिनै मोनथिबाय दानो ओंखारलां आंनि बे जिरायग्रा जायगानिफ्राय आयौ फाग्लि ओमफ्राय बेयाव हौवा मानसि थानायावनो नुवाखै जाहैबाय नोङो मा नोंफानांग्रांनाय बिदि ड्रेस गाननानै फैनांगौ जाखो खमसे खम फैबाय मोजां ड्रेस गाननानै फै बेयाव ओमफ्राय मा जिलेथार बेफोरबायदि ड्रेस गाननानै फैनांगौ हा जायाहाय बेफोरबायदि मानसिफ्रा मोनथिबायना होदांलै नायलालै मायदिबो माबा प्रेसियासो गाननानै फैबावबाय गुड बय हाबा जाखानाय हौवाफ्रा बिदिनो जानांगौ मोनथिबायना दिनै बावलाय दावरावसो जाखासिगोन बायदि मोनलायबाय आं आरो सिख्ला नोंखौ आं लास्ट वार्निं होनो फैदों मोनथिबायना नोंखौथ' नोंनि नोंखौ जागोना मालाबाबो फसायखानाय नङा मानो होनोब्ला बियो आंखौसो फसायखायो आरो मिथिखागौना राजकुमार बिफाजों आंनि आफाजों बिराद सिगांनिफ्रायनो क्लास फ्रेन्ड लोगोखा होननानै बिसोरो माब्लाबाबो नोंनि राजकुमार बिमाया नोंखौ एक्सेप्ट खालामनो हायोब्लाबो बिफायाथ' मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाखानाय नङा आरो न'खरनि गाहायाथ' बिफायानो जाखायो मोनथिबाय आरो आंसो राजकुमारनि हिन्जाव जाहैखागोन नों नङा मिथिबायना गामियारि सिख्ला नोंखौ पाब्लिक प्लेसखायसो गारबाय आङो नङाबा मोखाङाव जोरलानानै थांगौमोन आङो हा मानोथो नायबाय थाखो जोरलानानै थांदो दाखिदों ओइ दे माखौ हाजि नायगासिनो नोङो बे दाखोरफोरखौ साफा खालामहर मिथिबाय आइ एम सरि लाइमोन एकर्डिं टु फान्डामेन्टेल राइट आं बेफोरखौ बेफोरबायदि खालामनो हानाय नङा मानो होनोब्ला साफ्रोमबो सुबुंहानो मोन्थाय दङ जेरावबो मेरावबो जिरायलाबायनाय आरो बेथ' पाब्लिक प्लेसखौ जानानै आं जिरायनो बेफोरखौ बोखारनो हानाय नङा हायमा नों माबाबानो जागोन दे नों मा खालामबानो जाबाय आं हले दांनो हानाय नङा नङाबा दाया आंनाव जासिनजोबगोन मालानिफ्राय इसिबां ल' फरायग्रा जाखो बाल बेखौबाथाय ओंखायनो नर्मेल बडिगार्ड लाबानो जागौमोन आं फेट पुलिस बडिगार्ड लाफ्लांनानै लानानै जारलासो मोनबाय आं जेबो खामानि गैया नोङो आंखौसो जेरावबो लासिं खालामफैबाय थायो बाजै नोंसिना नोमाया आंखौ एक्सेप्टखौनो खालामनाय नङा खोमा ना नोंसिना आमाया आं बोरैबासो मोनबाय बालनि साननानैनो है फाग्लि बेफोरखौनो सानबाय थायो मा जेबो साननाङा दे मालाय नोंसोर सानैजों मोजां मोनलायखानायखौलाय सोर बोखारलाबायनो हानांगौ जाखो आरो राजकुमारा बिदि नंखाया दे स्ट्रं खाथार बिरादनो सयथानबो आरो बियो नोंखौ बेफोरबायदि थगायखानाय नङा मोनथिखायो आङो
타운니 생각서 하이 로세네 그서 벨테니 바금 빌라이 타운니바브 가시가시에 모장 타이에 문스바이 100% 마이 가시가시에 팔뚝 타이바브 가시가시에 모장 타이에 아래 안 그러고 문치카는 시간이 프라이에 밀버바디 했나니 빨리 술은 맛제를 배우지 이봐. 빨리 술은 막 고래우지 이봐. 깨부르고 내양아. 하대 사람의 물마트. 내 팔꽃들은 도비고다 디스크람 보이차로 지나고. 빨리 하나 이대 고랑사이. 빨리 내 직접 고랑나고 비꼬리. 저번에 에이오유. 베라 내 마트. 우라는 하대 마트. 아유. 벌써그로 마트 오카카는 진짜 슬루치라는 마트. 사놓고서 자네 마트. 아유 마트. 아래 부산치 마트. 마트에서 사니야. 물컵급에서 원한 마트. 물컵급 뒤에 오는 마트. 이씨바 꼬름. 어우라이 벤턴 카드소런. 꼬름지는 부산치냐. 코스토는 말하리. 아유 토들라이. 당사이. 누가 희나네 암지라 인사이. 온몸이 돌사 인지 뚜듯. 아유. 마슨 사이네브라 너 부시한디야. 이걸 비슷하가 놔요. 비슷하가 전에 또 오렌지 보내고 마비고 난 당내도